BTC इलेक्शन जाय BTC इलेक्शनावहाय जाय पार्टिया देरहागोन बेनो BTC नि राजा जागोन नाथाय आङो मोनसे खोथाखौ बुंनो नागिरदों रायजो राजाफोरनो फोरमायनांगौ आंहा खोथा दं होननानै आं सानो मानो होनना बुंबा दिनै NDBआ इसेबां बोसोर नांबोनानै संकष्ट सदियासिम जेनाखि जोंहा आलादा रायजो मोननांगौमोन आसाम डिवाइड 50-50 बेनि थाखाय जोंना बिफा बर' जाथिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङाबो बेखौ नाजालांदोंमोन आरो NDBआबो नाजादोंमोन नाथाय लास्ट समावहाय लास्ट मुभमेन्टआव बिटिआर एकर्ड जानायनि जेनाखि उद्देश्य बा जाहोना जाहैबाय मानव गेदेर प्रमद बर' जेनाखि आबसुनि प्रेसिडेन्ट बिथांनि दारै बे जेन'बा जानानै फैदों आरो मानो NDBजों एकर्ड जानायमोनब्ला बे जाहैबाय माने आलादा जेनाखि संकष्ट सदिया बिसिम माने बर' रायजोहा आसाम डिवाइड 50-50 बे बर'लेण्ड जासिगौमोन आरो आं बेखौनो बुंबावगोन दिनै मानो होननानै बुङोबा बिथांमोना दा बुंगासिनो दङ जायखौ जेन'बा जोंना आबसुनि जेनाखि मानव गेदेर दिपेन बर' सारा बुंगासिनो दङ मानो होनबा बर' जाथिया एकगट जानांसिगौ बर'नि पलिटिकेल पार्टिया एकगट जानांसिगौ होननानै आं बेखौनो रायजो राजाफोरनिसिम खावलायहरनो नागिरदों नाथाय आं बेखौल' बुंगोन दि मानव गेदेर जोंनि जेनाखि आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' सारनिसिम आं बेखौ खावलायहरगोन दि नोंथाङा दिनै जेन'बा UPPLजों सिंजों एसे जेन'बा सरकार हिसाबै बयबो थायो नालाय रायजो राजाफ्राबो सरकारजों लोब्बा लायो आरो बिथांमोनाबो सरकारजों लोब्बा लानाय हिसाबै आं बेखौ बुंगोन जेनाखि मानव गेदेर प्रमद बर' सार दानि बिटिआरनि चिफ बिथांखौ नोंथाङा सोंथि खालामगोन नोङो जेनाखि एकगट जानांगौनि बेलायावहाय बर' रायजो राजाफ्रा खौसे जानांगौनि बेलायावहाय नोङो BTCनि चिफखौ रिजेन्ट होनानै गुबुन पार्टियाव आर'नाइ गाननो गोसो दंना गैया बा आर'नाइ गानाब्लाबो मोनसे जेन'बा मोनफ्रोमबो दल संगठनखौ लानानै एकगट मोनसेल' पलिटिकेल पार्टि जयै जोनोम होफिनदिनि होननानै दा सिन्था खालामदो सिगां मानो आं बेखौ जेन'बा बुंनांगौ जादों मानो होनना बुंबा रबिराम नार्जारि बिथाङाबो आबसुनि प्रेसिडेन्टमोन आबसुआ जेरैबायदि रबिराम नार्जारियाबो डाबल पि दानानै गालांबाय APPF ना BPPF दानानै गालांबाय आरो लोगोसे इउजि ब्रह्म फैलायबाय बे ओंखारनायनि बेखौ दाखांनायनि उनावहाय इउजि ब्रह्म ओंखारलायबाय इउजि ब्रह्मआ मा दालायखो PCDR दालायबाय दाना बिनि उनाव PCDR दाखांनायनि उनाव नै दा मा जालायखो मानव गेदेर प्रमद बर' सारनि जेनाखि दैदेननायाव UPPL जालायबाय बे गासिबो आबसुनि बेकग्राउन्डनिफ्राय फैजोबनाय दा बेखायनो आं सिन्था खालामगोन NDBआ मानो गोदाव सोराव जानांदों होनना बुंबा बिदा फंबायनि सोमोन्दो थायो बिसोरथ' बैसोरखौसो नायगोन ना नोंखौथ' NDBखौ नाया बिसोरो NDBखौ नायनाय माने महाजारला बिस्रा मानो NDBखौ नायै हिसाबै आं बेखौ थोंजोङै बुंनो हायो NDBनि केसआ दिनैसिम जोबाखै एकर्ड जानानै NDBनि केस जोबाखै NDBआ दासिमबो जेलाव दङ आरो जेनाखि दाखालि बावैसो NIA केसनिफ्राय गबोदों बिथांमोनहाबो दिनै लोगो लोगोनो कर्ट गानांगासिनो दङ दा बेखौनो आं सोंथि खालामगोन खुनु संबिधानाव गैया बेयो एकर्ड लानाया गावनि दाय गोरोन्थिखौ निमाहा बिनानैसो बा गावनो जोंनो बेबादिल' होदो जोंनि दाय फाबफोरखौ जेसेबांनाखि सिगां समाव एकर्ड जानायनि सिगां भुल मावफ्लांबोदों बेखौहाय निमाहा होनानै जोंनि जेनाखि साननाय जेनाखि थांखि बेखौ जाफुंहोदो होननानै नाथाय प्रमद बर' मानव गेदेर प्रमद बर' सारा थगायदों आरो लोगोसे जेनाखि आं फिन खेबसे बुंबावनो नागिरदों मानव गेदेर दिपेन बर' सारनि जेनाखि खावलायनायखौ मानो होनना बुंबा जेलानाखि BTC इलेक्शना जोबदोंमोन बिनि उनाव सरकार दाथारनांगौ बे समाव बै मानव गेदेर हाग्रामा महिलारि सारा मा खालामदोंमोन प्रमद बर'खौ हेन्डसेक लाबाय बायदोंमोन आखाइ हमबाय बायदोंमोन नाथाय प्रमद बर'आ गावनि दुगाजों माने खुनु आखाइ हमालासिनो दिनै BJPखौ वेलकाम खालामनानै BJPजों एलायन्स सरकार दादों दा दिनैसो बै समाव जेन'बा मानव गेदेर दिपेन बर' सारा बहा थैनानै थायामोन आखाइ हमनायखौ नुदोंना नुवाखैमोन बिथाङा हेन्डसेक लानो नागिरनायाव इनसाइट खालामनानै आलदा मोखां जानानै थाबायनाय बेखौ नुदोंना नुवाखैमोन बे जाहैबाय BTC सेक्रेटारि अफिसावमोन बिनि रियेलिटि बिनि काहिनिया दासिमबो दङ दा दिनैसो मानव गेदेर जेन'बा जेनाखि प्रमद बर' सारा BJPखौ जयै सरकार दानानै BTCआव जायगा होखांनायनि उनावसो नंखायखौनो दासो BJPखौ नांला
बिजेपिजों जोङो सोमोन्दो गैला दावराव जाफ्लाबाय थाबाय दा बे हिसाबैनो आङो मानाव गेदेर प्रमद बर' सारखौ आं खावलायनो नागिरदों नोंनो जायगा होजेनदों बिजेपिखौ खुनु गोदोनिफ्राय बर' जाथिखौ बिजेपिया अनदोंमोन खिन्थु बिसि एकर होदों बिटिसि एकर होदों बिटिआर एकर होदों बर'फोरखौनो सबसे बांसिन साबसिन बिजेपिया अनदोंमोन आरो दा बिजेपिनि अननायाव ओरैबायदि एकर मोनबाय ओरैबायदि जोंहा बेसेबांबा हालुं मैलुं नामजोंनो रुजु जाला नोंसोर बिराद बुद्धिनि खामानि मावबाय होननानैहाय बिजेपिखौ बिराद बाख्नायदोंमोन दिनैहाय बिजेपिखौ दिनै मानो बखिफिननांखो बिजेपिखौ दिनै मानो एंगारफिननांखो बेखौ गोथौयै सिन्था धारना खालामनानै सारि जारि खालामनानै नोंथांमोना सिन्था खालाम मानो होननानै बुंबा जेनाखि प्रमद बर' सारनि दैदेननाय प्रमद बर' सारनि मावनाय खामानि बेखौ रायजो राजाफ्रा मोजां मोनासै बेखायनो बिथांमोना फिन आरो जेनाखि मोनफ्रोमबो दला ज' जानांगौ नाथाय सिब बिबानखौ सोर एंगारगोन दिनै दा बे हिसाबैनो आङो बिथांमोनखौ दिनैनि गेजेरजों आङो बुंहरो खावलायहरो नोंथांमोननि जोबनाया बा जेननाया रोखा जाबाय नोंसोर हाजारखि सोलोजों बाहाया मानो रायजो राजाफ्रा नोंसोरखौ मोजां मोनला अनसुंथाइ जेनाखि सहाय सुबिदा अनेक रोखोम जेनाखि सुबिदा होनांगौ न'खराव सासे साख्रि होनांगौ नाथाय अल बिटिसि आवहाय सासेबो गैया गासिबो जिर' साख्रिनि बेलायावहाय नोंथांखौ आङो बेखौनो बुंहरगोन नोंथाङा जेनगोन दा बे हिसाबैनो दिनै गोथौयै सिन्था खालामनानै मोनबाय दिनै हाग्रामा महिलारिया आखाइ हमनो नागिरनायाव बिथांमोना हमाखै एनडिएफबिखौ आलाय सिलाय खालामजोब्बाय बिथांमोना गावसिनि गादिनि दारै गावसिनि सिन्था धारना जेनाखि जोङो एनडिएफबिखौ बरनजोबोबा रन्जन दैमारि सारखौ बरनोबा जोङो बे जायगायाव जों जायगा मोननाय नङा होननानै होमबा बे हिसाबै बिथांमोना दाख्लैसो नंखायखौनो मानो रायजो राजाफोरखौ लफायफ्लादों रायजो राजाफोरखौ मानो बुंफ्लादों दाख्लै अरुणोदयनि बेलायावहाय नुबाय आङो लोगो मोननानै प्राइमारि जोंनि वेस्ट मालेगाव प्राइमारिनिफ्राय 8 जनसो दंमोन बिथांमोनखौ ज' थानाय नुनानै गारिखौ लाखिनानै सोंबोबाय आं हाब माने ज''ब्रा नोंसिना खुनु दिन थाखा रानफेरामोन दिनै रानबाय नामाब्रा होननानै सोंफ्लाबाय आं होमबा नुबाय अरुणोदयनि खिन्थु आङो बे अरुणोदयनि बेलायावबो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ आं खावलायहरगोन बुंहरगोन सिगां जेनाखि एमएलए इलेक्सनाव सफैनाय बे जाहैबाय सेन्ट्रेल पेकेज हिसाबै जानाखि एमएलए इलेक्सन समावहाय लिस्ट होदों बे जानानै फैदों बिनि उनाव हाजार एमपिआव हाजार होदों दाबो होदों बेबो जानाय नङा बे मोगथां महर नङा बे राजनितिकनि मोनसे थगायनाय दिनै सरखार जोबनानैसो दिनै अरुणोदयनि फर्म रानफ्लाब्रा नोंथांमोनहा फोथायगोन नामा नोंथांमोनहा सानगोन नामा रायजो राजाफ्रा मालाबाबो बे नङा बेखायनो जेनाखि दिनै एनडिएफबिनि मावनाय एनडिएफबिनि नांनाय एनडिएफबिनि जेनाखि थै मोदोम जिउ बावसोमनायनि गेजेरजों दिनै मोननाय एकरखौ दिनै प्रमद बर' सारा जागासिनो दङ आरो लोगोसे जेनाखि जोंनि बे अल आसामनि जेनाखि बर' माहारि ट्राइबेल माहारिफोरखौ अयथासार खालामनाय बर' आइजोफोरखौ जिनाहारि रेप खालामलांजोबनाय बे जाहैबाय बे जोंनि मोननांगौ संकस्त सदियानि गेजेरजों जेनाखि सोमावसारनाय बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्म सारनि बिथांनि जेनाखि थांखिखौ नाजानायनि गेजेरजों बे जिनिसा दिनै बर' हिसाबै सोरबा आर्मि सोरबा मिलिटारि सोरबा पुलिसजों दिनै बे समावहाय रेप खालामजादों दोखोनो दा बेफोरबायदिनि गेजेरजों दिनै जोङो बे आसाम डिभाइड 50-50 बर'लेण्डखौ जोङो लाबोनो हायैनि थाखाय जोंहा दुखु मोननाय दङ मानो होननानै बुङोबा बे आबसु आन्दालन समनिफ्राय लानानै बे समाव आङो आबसु आन्दालन जोबहां समाव आङो बोसोरथामसो जाबायमोननो आंना बिनानावबो दंमोन जोंना बिमामोनहा बिफायाथ' थानो हायामोन हाग्रायाव थाहैनाङो खारनाङो सामफ्रामबो हौवा मानसि नुयोबा लानानै थाङो जेलाव सोयो हिनजाव मानसिफोरखौबो दिनै बिथांमोनहा मा खालामोमोन रेप खालामलाङो बेखौ गियै जों सानैखौ रुन्द्रा जेन'बा ओरै फैबा ओरै खारनाङो ओरै फैबा ओरै खारनाङो आंनि बिमाया बेबायदि लानानै खारनांदोंमोन नाथाय बिमा बिफाफ्रा जोंनो बे बाथ्राखौ दिनै बुंलांनाय हिसाबै जोङो जेब्लायबो आन्दालनखौ जों मोजां मोनो आरो जोबथारनायाव आं बेखौनो बुंगोन दिनै मानाव गेदेर प्रमद बर' सारानो बिजेपिखौ दिनै आसामाव जायगा होजेनबायब्ला बिसिना साननाया दङ जाय बिजेपिया जेन'बा बनरगाव जोंनि बनरगावआवहाय दिनै राजिब बांगाला टिकेट मोनाब्ला बे बिजेपिनि जेनाखि
थांनाय सोद्रोमाफोरा गासिबो इउपिपिएल आव थुजोबगोन नाथाय आं बेखौ थोंजोङै बुंहरगोन जोङो दिनै आं दिनै एपिपि आव फैदों इउपिपिएल खौ नागारनानै नाथाय एपिपि पलिटिकेल पार्टिया दिनै देरहागोन बादिखौ जों नुवाब्ला दिनै आंजों लोगोसे जोंनि बे बनरगाव समस्तियाव 200निबो भटआ बांसिन बिजेपि आव हाबगोन राजीब बांगालाव हाबगोन बे खाथां जागोन मानो अब्लाबो जोङो बे इउपिपिएल होननायाव मालाबाबो थुनाय नङा मानो होननानै बुंबा बिजेपिआ बे जोंनि बिटिसि खौ दखल गमामायै सिंगेलै दखल खालाममारोब्ला खिन्थु बिनि दायनिगिरिया प्रमद बर' सारनाव जागोन बिनि दायनिगिरिया इउजि ब्रह्मनाव जागोन बिनि दायनिगिरिया गबिन्द बसुमतारी सारनाव जागोन मानो होननानै बुङोबा फार्स्ट टाइम बिथांमोनहानो दिनै बे जेन'बा बिजेपि खौ जोंनि बे बिटिसि बर'लेण्ड हालामाव सोग्रोनाया सोरमोन होनबा बिथांमोनहानो होननानै आं बिथांमोननावनो दायखौ खोख्लैगोन दिनै